खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 30 आगस्ट सनिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोजान लामा हान्थिनायाव जेंना नुजाथिगोन, सांग्राङै थानाया गाहाम जागोन। बृष राशि। मावनो लानाय खामानिफोरखौ मावफुंनो हागोन, साना गोजोन खुसियैनो बारलांगोन। मिथुन राशि। गोदान साननाय हनाय लाना जिउआव आगान सुरलांनो हागोन, मोजां सम। कर्कट राशि। देहायाव हरखाबै सानाय सुनाय सोमजिगोन, सावस्रिखौ जोबोरैनो लोरबां मोनगोन। सिंह राशि। जिउनि थांखिसिम सौहैनो नाजानायाव खैफोद सोमजिगोन, गोसोआ बायग्लिगोन। कन्या राशि। गुबुननिफ्राय गियान बुथुमना लानो हागोन, गोसोआव गोथार साननाय सोमजिगोन। तुला राशि। आखायाव रांखावरि थानाय नङा, गावनि अहंकारावनो रांखावरिनि आंखाल जानांगोन। वृश्चिक राशि। देहायाव जानाय बेराम आजारफोरा मोजां थासारियाव फैगोन, सावस्रिया जौगागोन। धनु राशि। गोसोआव साननाय बादि मोनसेबो खामानिफोरा जाफुंसारनाय नङा, दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। मकर राशि। नोंथाङा गावनि थांखिसिम सौहैनो हागोन, बिमा बिफानि खुसि फैगोन। कुम्भ राशि। नोंथांनि नखराव धोन दौलत बांगोन, नखराव गोजोन फैगोन, मोजां सान। आरो मीन राशि। सानस्लाबनो हायैयाव गोरोन्थि हाबा मावफ्लांगोन, साजा मोननो गोसोआव गिखांनाय फैगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनाया बे एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।